नोंथांमोन बयनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय जासिहरनाय जाबाय। दिनै दङ आङो नैबे बालाजि मन्दिरावहाय बिबारा जोबोद समायनानै। थांनाय 30 तारिखआव आङो जेलाव थांदोंमोन। जेलनिफ्राय आं दासिमबो थांनाय जायाखै। दायो बे बालाजि मन्दिराव मानो फैदों होनना बुङोबा माने आंजों लोगोसे दङ मेहेरवारि दङ, बिराजा आदा दङ, उनिल दङ, आदा उनिल, लोगोसे सार कास्टम दङ आरो माखासे आदामोन दंबावो आरो। स' जोङो बेयाव फैनानै बेलासिनि बिराद मोजां बार जानो होननानै फैदों आरो बेजों लोगोसे सार कास्टमानो दंखायो नालाय जेलावबो दाख्लै बिथाङा थांदों। स' माबायदि बिथाङा फिलिंस मोनबोखो सिङाव थांनानै बे खोथाखौ जोङो सोंसिगोन सारनावहाय आरो बिथांनि खुगानिफ्राय नोंथांमोना मा खोनासंनो मोनगोन बेखौ नोंथांमोना जोबजासिम नाय आरो बै बिर जोहोलावफोरखौहाय माबोरै बख'नांगौ ना मा राहा लामा लायोबा बै बिर जोहोलाव आदामोनखौ बख'नो हायो बिथाङा फंनै फंथामसो माखासे बाथ्रा बुंगोन। स' नोंथांमोना जोबजासिम नायोबा नलेज मोननो हागोन दै लोगोफोर, नलेज मोननो हागोन। स' जोबजासिम खोनासंलांनो थाखाय आङो बयखौबो खावलायहरनाय जाबाय। ओइ मा बेलाय नै मेहेर बुद्राङा दाबो थाङाखैलै? आं होनदों हारसिं सोलोंनांगौ भिडिअ बानायनो। आं हारसिं सोलोंखायो। मानो? आं गैयाबानो हाया बियो मिथिबाय। फाग्लासो बिदि जाया। नङा बेलाय सार कास्टमा। हेलौ सार। सारनिफ्राय फंनै फंथामसो खोनासङासैलै जोङो। सारा जेल सिङाव थांनानै माबायदि फिलिंस मोनबोखो बेखौहाय ना सार। आरो बेलाय नै आदामोन, आदा बिराजा ओरै ओमफ्राय महायदो जोङो बसा। दे बिदिबा नायलांदो दै लोगोफोर जोबजासिम। खुलुमबाय नोंथांनिसिमबो। दाखालि मोजां गाज्रि खोथाफोरखौ सावरायनो हास्लाबासै। साराबो माने बै 30 तारिखनि प्रग्रामाव थांनानै जोबथेसालि सिङाव बेयाव माखासे सारा थांनानै माबायदि मोनदों? दाखालि 30 एप्रिल खालार खालि सेन्ट्रेल जेला जि बैसागु खुंदों बाव जाय बिथांमोनहा बिर जोहोलाव बिथांमोनहा जेलाव दङ बिथांमोननि फेमिलिजों लोगोसे जोंबो हाबनो खाबु मोनदों। दा बिथांमोनजों सावरायनानै बिथांमोनजों लोगो हमलायनानै गोजोननायबो मोनदों आरो दुखुबो मोनदों। नाथाय लोगो मोननानै गोजोननायबो मोनदों मानो होनोब्ला बिथांमोनहा जाहैबाय जाथिनि हारिनि बिर जोहोलाव। दा बिथांमोन बादिखौ लोगो मोननाया जोंनि थाखाय खाफाल गोनां। आङो बिक्रम दैमारिखौ साबायखर बावो। बिथाङा सम सम ओरैनो थायोब्ला क'क्राझारनि सिमेन्टेरियाव थांनानै जाय मुंख्लंफोरा मुंख्लंनि जायगायाव थांनानै सम सम थाङो। दा जोंनि थाखाय खाफाल गोनां जों मालाबा सम मोनोब्ला साफ्रोमबो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय लाइमोन सेंग्रा सिख्ला सम मोनोब्ला क'क्राझारनि सिमेन्टेरियावबो थां आरो सम मोनोब्ला आरो आयेना जुदि एलाउ होयोब्ला गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेल बा आसामनि बा भारतनि गुबुन गुबुन जेलफोराव जेराव जोंनि बर' जोहोलाव बिर बिथांमोनहा दङ बिथांमोनखौ लोगो हम। मानो होनोब्ला जाय मुंख्लं जालांबाय दिनै मुंख्लंनि उनाव बड'लेण्ड इउनिभारसिटि मोनबाय, CIT मोनबाय, बेयाव जों सोलोंथाइ मोनबाय। बे आन्दलननि गेजेरजों जों साख्रि बाख्रि मोनदों। दा ओंखायनो बे मुंख्लंफोरनि जायगायाव थांनो मोननाया खाबु गोनां आरो बै सेन्ट्रेल जेल बादियाव थांनानै बिथांमोनखौ जों लोगो मोननाया जोंनि थाखाय बे खाफाल गोनां। आं मोजां मोनदों आरो दुखुबो मोनदों नाथाय मोजांबो मोनदों। लोगोसे सार जेरैबायदि ससियेल मिडियायाव जों माने गाबगु खुगुखौ नुनानै आरो माखासे जोंनि बर' समाजनि गेजेराव गामियारि मानसिफ्रा माने माखासे आयेनफोरखौ स्पस्ट' माने रोंजोबा बै समनि बिमा बिफा बिदा फंबायफ्रा। दा जों खोनानो मोननाय मथे सोरबा बिमा बिफाफ्रा दिनै नंगौबो साननो गोनां जायो आरो साननोबो गोनां। जेरै सोरखौबा माने जेलावनो थैजासिम थानांगौ, सोरबाया फासिनि अर्डार। दा बेफोरखौ स्पस्थ'यै बिथांमोननि माखासे बिमा बिफा खोनानाय आरो बिमा बिफानि माखासे ससियेल मिडियाफ्राव नुनाय जेरै गाबगुखुखौ नायनानै बिथांमोननि माखासे आयेन बायदियै जा मोननै पार्टि दङ BPF आरो UPPL बिथांमोननि हेफाजाबै आरो BTR एकर्डनि एकर्ड बायदियै बिथांमोनखौ माखासे उदां खालामनायनि लामा दंना गैया सार? आंबो नुदों ससियेल मिडियायाव। दा आं बेखौनो बुंनो सानो दिनै जाय बिर जोहोलाव बिथांमोनहा जेल सिङाव दङ बिथांखौ बख'नाया जों साफ्रोमनिबो दायित्व। आङो BTR एकर्डखौ साइडआव दोनथ'बाय। BTR एकर्डखौबो सावरायगोन
नाथाय जुदि जों जुडिसियारि सिस्टेमखौ जों जुदि नायोना जोंखौ गोदो गामियाव गेदेर गोलावफ्रा बुंबाय थायोमोन लेखा फराय होननानै बे समाव गेदेर गोलावफ्रा जोंखौ लेखा फरायनो थिनोब्ला जों एसे रागा जोङोमोन नाथाय दासो बुजिफैबाय लेखा फरायनायनि गोहोआ आरो गोरों गोराफोरनि माबादि आं मोनसे एग्जाम्पल बुंनि जे आं बिटिआर रेकर्डखौ दोनथ'बावबाय जास्ट जुडिसियारि सिस्टेमखौ आं जुदि सावरायनो थाङोब्ला नोंथांमोना मिन्थिगौ भारताव मोनसे बिराद गिदिर केस जाना थांबाय फार्मार प्राइम मिनिस्टार राजीव गान्धीखौ LTTE फोरा बमा होनानै बिथांखौ बुथारनाय जादों राजीव गान्धीखौ जाय बुथारग्रा बिथांमोनखौ फासि होग्रा फासिनि थाखाय दाबि खालामग्रा मेल्ला मानसिफोर दङ बै राजीव गान्धीजों बुथारग्राजों जोंजों मिलाया खिन्थु आं जास्ट एग्जाम्पलसो होदों जे भारतनि प्राइम मिनिस्टार राजीव गान्धीखौ जाय बुथारबाय मुरुगे नल'नि मोनहा बिथांमोना मास मोनबानि सिगां बिथांमोना रिलिज जाजोब्बाय बिथांमोना सातजना बिथांमोना फासिनि अर्डार जानायसोमोन लाइफ थैजासिम जेल जानांनायनि बिथांमोना सासुथि मोन्दोंमोन मा खालामदों आर्टिकेल इन्डियानि जुडिसियारि सिस्टेमखौ सावरायोब्ला आर्टिकेल 72 आव इन्डियानि प्रेसिडेन्टनो ओरैबायदि पावार होनानै दोनदों सोरबा जुदि सुप्रिम कर्टआ सोरबा जुदि कर्टआ सरकारा जुदि बेखौ फासि होनांगौ होनोब्लाबो बेखौ आर्टिकेल 72 नि गेजेरजों बै दायनिगिरिफोरखौ रेहाय होनाय हायो आर्टिकेल 72 आव भारतनि प्रेसिडेन्टआ ओंखायनो भारतनि प्रेसिडेन्टखौ राजा होनाय जायो सुप्रिम कर्टआ आर्टिकेल 142 नि गेजेरजों तामिलनाडुआव जाय राजीव गान्धीखौ बुथारनाय बै मानसिफोरखौ सुप्रिम कर्टआ गावनि पावारखौ बाहायनानै आर्टिकेल 142 नि गेजेरजों बै सातजनखौबो जायफोरा मा होनो फासिनि अर्डार मोन्दोंमोन थैजासिम जेल जानांनाय मोन्दोंमोन बिथांमोनखौ मास मोनबानि सिगाङाव आगारजोबनाय जाबाय मानो होनबा तामिलनाडु सरकारा 2000 आव जाय जया ललितानो बिनि पलिटिकल पार्टिया AIMDK अल इन्डिया आन्ना द्राबिड़ मुन्नेत्रम काझगम बे पलिटिकल पार्टिया 2000 आव बुंदोंमोन जे भारत सरकारखौ जे बै मानसिफोरखौ जाय राजीव गान्धीखौ बुथारदों बेखौ रेहाय होदों होननानै अकल बे मामायाल' जया ललितायाल' बुङाखै जया ललिता मोननिबो जाय अपोजिशन मिन्थिबाय ना DMK द्राबिड़ मुन्नेत्र काझगम बिथां करुणानिधिमोन आवगाय चिफ मिनिस्टार बिथांनि फिसालाया दा चिफ मिनिस्टार जागासिनो स्टेलिनाबो बुंदों जे बिथांमोनखौ रेहाय होदों होननानै जे स्टेटआव जुदि फासिनि अर्डार होयोब्ला स्टेटनि गभर्नरा आरो स्टेटआ हाया नाथाय सुप्रिम कर्ट आरो इन्डियानि प्रेसिडेन्टआ हायो दा बिथांमोना मोननैबो सरकारा तामिलनाडुनि मोननैबो DMK AIMDKआ बिथांमोना सावरायनानै जे एसेम्ब्लियावनो सावरायनानै बिल पास खालामनानै इन्डियानि प्रेसिडेन्ट अनारेबल सुप्रिम कर्टआव बिथांमोना बुंदों जे बिथांमोनखौ हिउमेनिटी ग्राउन्डआव बिथांमोनखौ रेहाय होदों नों आं मालाबा साननो हायो नामा राजीव गान्धीखौ जाय बुथारनाय बिथांमोनखौ जेलनिफ्राय बख'नांगौ होननानै फासि होनांला लाइफ टाइम इनप्रिजनार जानो नांला होननानै मानो होनबा राजीव गान्धीखौ बुथारनाय माने जोंबो सानो प्राइम मिनिस्टारखौ बुथारग्रा मानसिफोरानो फार्मार बिथांमोना फासि जानांगौ होननानै नङा होमबा नाथाय अनारेबल सुप्रिम कर्टआ बिथांमोननि साननाय हनाय आरो बिथांमोननि बेबहारखौ नायनानै हयथ' मोजांनि थाखायनो बिथांमोनखौ राजीव गान्धीखौ बुथारग्रा 7 जन थैजासिम जेल जानायखौ मास मोनबानि सिगां आगार हरबाय दा नोंथां सोंनाया जे काउन्सिला पावार दंना गैया होननानै दा मा होनोब्ला इन्डियानि संबिधाना ओरैबादि होदों जों जुदि संबिधानखौ फरायोना B.R. आम्बेडकारखौ जों फुजा खालामगोन आर्टिकेल 161 आव राज्यपाल गभर्नरनो मोनफ्रोमबो केसखौ जुदि बियो इन्डियान आर्मिनि मार्शेल कर्ट ल' जुदि नाङाखै बा डेथ सेन्टेन्स जायाखै बै रायजोनि मोनफ्रोमबो केसखौ सल्भ खालामनो हानाय गभर्नरनावनो पावार दं मिथिबाय जास्ट गभर्नरा हुमनाव बिसोर पुलिसनाव बिसोरो बा हुमनाव स्टेटनाव बिसोर पारमिसन लागोन सोंगोन आरो बे केसखौ माफ खालामगोन इन्डियायावबो इन्डियान प्रेसिडेन्टआ ओरैबायदि गिदिर केसखौ माफ खालामनाय दङ जायनाखि हम मिनिस्टारनिफ्राय सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना माफ खालामो दा जोंनावबो आरो जया ललितायाथ' बुङाखै मानो होनबा बे राजीव गान्धीया प्राइम मिनिस्टारमोन जया ललिताया मालाबा बुंदों नामा जे जोंहा स्टेटआ पावार गैया जों बेखौ माफ खालामनो नाथाय इसोर सानदों नङा होमबा संबिधानाव प्रभिजन दङ
दा जोंहाबो गभर्नरानो आं सानो जोंना आर्टिकेल 161आ आसामनि गभर्नरनो आसामनि बिसिबां स्टेट ल' दङ मेक्सिमाम बिनि केसा बे गभर्नरानो सल्भ खालामनो हायो आरो गभर्नर हायैखौ सुप्रिम कर्टआ 142 आर्टिकेलनि गेजेरजों सुप्रिम कर्टआ पावार बाहायनानै राजीव गान्धी गावथारग्राखौ रिलिज होजोबदों सुप्रिम कर्टआ हायो आर्टिकेल 142 नि गेजेरजों आरो 72 आर्टिकेलनि गेजेरजों प्रेसिडेन्टआ हायो जाय जाय फार्स्टनि अर्डार जायाखै जाय मार्शल कोर्ट नाङाखै बेखौ 161 आर्टिकेलनि गेजेरजों गभर्नरा हायो गभर्नरा सोर जोंनि काउन्सिलनि मालिक नङा होमबा जयललिताया जुदि मोननैबो गभर्नमेन्टआ जुदि गावसिनि एसेम्ब्लियाव सावरायनानै बेखौ निमाहा होनांगौ होननानै जुदि बुंनो हायोब्ला जोंनाथ' आलदा बाथ्रा एनडिपिफोरना आलदा बाथ्रा मानो होनबा जोंना बिसोरथ' रिभलिउसनारिसो मोनसे हारिनि थाखाय संग्रामिसो नङा होमबा दा ओंखायनो काउन्सिल आं सानो आरो काउन्सिलाव जोंहा बेसेबां दं 46 जन MCLA दं नङा होमबा 40 जना इलेक्टेड आरो 6 जना नमिनेटेड दा जोंहा काउन्सिलाव जाय सरकारानो फैया माने काउन्सिलाव बिथांमोना जे 24ल' नांगौ बिल पास जानो जे काउन्सिलाव बिथांमोना सावरायनानै 24 मानसिया जुदि बिल पास खालामो ना बे बिपिआनो जा इउपिपिएलआनो जा जे एनडिपिफोरनि नैबे जाय केसा मा होनो फार्स्टनि अर्डार जाबाय बा नै बेफोरो आन्डार स्टेटनि गेजेरजों बेसेबां दङ बेखौ जोङो स्टेटनो हरनो हायो नङा होमबा स्टेटआबो बेखौ गभर्नरनो होनो हायो दा जोंनि काउन्सिला बिदि लागोन ना लायाखै जे एनडिपिनि एकर्डखौ बाद दोनथ'बावबाय आं एकर्डआव मा दं एनडिपिनि थाखाय मा दं मा गैया एकर्डखौ उनाव सावरायगोन नाथाय काउन्सिला बेखौ लानो हायो आरो जोंहा MLA बो दङ नङा होमबा ओंखायनो जोंनि सोरबा मानसिया काउन्सिला पावार दं पावार गैया MLA आ पावार दं पावार गैया MP आ पावार दं पावार गैया बेखौ बुंनो नाङा आं मोनसे खोथा बुंनि महात्मा गान्धीखौ जाय बुजियाखैना सोरबा जुदि महात्मा गान्धीखौ गाज्रि बुङो आं सानो बे महात्मा गान्धीनि सोमोन्दै फरायाखैनो बेहा मिसुर जायाखै महात्मा गान्धीनि सोमोन्दै बुजिनो थाखाय बे महात्मा गान्धीखौ फरायाखै थां स्टाडि खालामबा महात्मा गान्धीया जे बेसेबां ग्रेट लिडारमोन जोंहा जुदि MP आ जुदि पावार गैया होनो MLA आ जुदि पावार गैया होनो ना बिथांमोना बै सियारनि पावारखौ बुजिनो नाजायाखैनो दा ओंखायनो गोनो गोथो जानो नाङा एनडिपिनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना जुडिशियारि सिस्टेमानो थां पलिटिकेल प्रेसारानो थां बिथांमोनखौ बख'नो हायो आरो बाव भारतनि संबिधाना प्रभिजन होखादों आरो बे प्रभिजनखौसो नागिरनो नांगौ आरो बे मा होनो मावदों मावा बेखौथ' मिडियायाव बुंनानै लानांगौ लाबबो गैया नङा होमबा सोरबा जुदि आंनि सिगाङाव बुङो ना बेखौ जों मावगासिनो दं आंथ' इन्टारभिउबो होआ आं बुङाबो आरो सोरबा मावनायखौ बाजानोबो नाङा सोरबा जुदि मावनो हायोबा मावथों बेखौ मोजांसो नङा होमबा बेखौ बुंनानै लाबबो गैया बुंनानै लानांगौ लाबबो गैया नाथाय सोरबा जुदि आंनि सिगाङाव जुदि मावदों होनो आंथ' जेबो बुङा मावबाय था बुंनोसो नांगौ आरो प्रभिजन दं संबिधाना जोंनो ओरैबायदि मा होनो अधिकार होखादों मोनफ्रोमबो बे भारतनि संबिधाना होखाजोबनाय दं जोंनि अधिकार आरो बे अधिकारखौ जों नागिरनानै लानो रोंनांगोन बेनि थाखाय दैदेनगिरिफोरा मेलेम बाहायनो नांगोन लोगोसे सार थाबैनो जुदि बर' हारिया खौसे जायोबा आरो जोंनि माखासे पलिटिकेल माखासे दैदेनगिरिफ्रा जुदि हारिनि माखासे बर' बिमानि आरो गथ'फोरनि माखासे मोदैखौ नायनानै सरकारनि सायाव पलिटिकेलि जुदि सरकारना रिकुवेस्ट खालायोबा थाबैनो गनायखौ साबसिन ना माखासे कर्टजों थांनायखौ साबसिन नुयो सारा आं होनदों जुडिशियारि सिस्टेमावबो जोंहा प्रभिजन दङ मिथिबाय ना आर्टिकेल 161 नि गेजेरजों गभर्नरा डेथ सेन्टेन्स जायै आरो कर्ट मार्शेल ल' नाङैखौ सब खालामजोबनो सल्युसन खालामजोबनो हायो स्टेटनि गेजेराव 142 आर्टिकेलनि गेजेरजों सुप्रिम कर्टआबो हायो 72 आर्टिकेलनि गेजेरजों जुदि डेथ सेन्टेन्स सुप्रिम कर्टआ अर्डार होबाय अब्लाबो बेखौ रैखा खालामनो हायो जुडिशियारि सिस्टेमाव जोंहा प्रभिजन दं आरो मोनफ्रोमबो सिस्टेमा पलिटिकेलसो नङा होमबा दा ओंखायनो आं सानो पलिटिकेल प्रेसार होब्लाथ' थाब गगोन नङा होमबा जुदि जयाललिता मोनहा स्टेलिन मोनहा साउथ इन्डियानि तामिलनाडुनि मानसिफ्रा राजीव गान्धीखौ बुथारग्रा मानसिफोरखौनो जुदि ओरैबायदि बोल्ड डिसिसन लादों गावसिनि थाखाय आरो मानसिफ्रा माखासेया तामिलनाडुनि नङा श्रीलंकानिसो गावनि सिटिजेन नङाब्लाबो बिथांमोना बोल्ड डिसिसन लानानै काउन्सिल माने स्टेटआ डिसिसन लादोंब्ला जोंनाबो काउन्सिला डिसिसन लानांगौ एनडिपिनि केसा रन्जन दैमारि सारखौ लानानै माखासे इनक्लुडिं उइदाउट कन्डिसन आफ्टार एकर्ड बिथांमोना रिलिज जानांगौ होननानै लानो हायो पलिटिकेल प्रेसार होयोब्ला थाबनो गयो आरो गोबां दङ मिथिबाय ना गोबां दङ जोंहा बेफोरबायदि
रिभलिउसनारिखौ बाददो बुंनानै जाय गिदिर गिदिर क्राइम मावनाय बिथांमोनहाबो गनायनि गोबां एग्जाम्पल दङ दा आं सानो जोंनि गार्जेनफोरखौ मिसलिड खालामनो नाङा आरो गार्जेनफोरा माब्लाबाबो साननो नाङा जे जोंनि सोरबा रिभलिउसनारिफ्रा फासि होजागोन बा जेलनिफ्राय गनाय नङा होननानै मिथिबाय ना बेखौ हायो प्रभिजननि गेजेरजों मिथिबाय भाइलेन्सखौ जों मोजां मोना नङा होमबा इन्डियानि कनस्टिटिउसननि बारगा जों खामानि मावनो नाङा नाथाय संबिधाना जोंनो अधिकार होखादों आरो पलिटिकेल प्रेसार होयोब्ला जेबो नङा जोंहा एमएलए दंना नङा होमबा एमएलए सावरायनानै आसामनि चिफ मिनिस्टारजों सावरायनानै स्टेटआवबो डिसिसन लाजायो आफ्टार एकर्ड एनडिबिफ्रा सब गजबनो नांगौ होननानै नङा होमबा तामिलनाडुआ हादोंबा मोननैबो पलिटिकेल पार्टिया लादों आं सानो दाबादियाव जुदि काउन्सिला जुदि बिटिसि काउन्सिला जुदि डिसिसन लानानै गभर्नरनो जुदि बिथांमोनहा मोनसे मेम'रेन्डाम हरोब्ला बिपिएफआबो अबजेक्सन होनाय नङा आं सानो नङा होमबा 24 जनल' नांगौ काउन्सिलाव बिल पास जानो बिटिसिआव जोंहा 24 जन बर'आ इउपिपिएल बिपिएफखौ लोगो लाजोबनानै नङा होमबा आरो काउन्सिला जोंनि बर' लाइमोनफोरनि थै होनायनि उनावसो मोन्दों बर'नि खोथाखौ एक नाम्बार सानग्रोनांगोन बिनि उनाव सोरनिबा खोथाखौ साना बेखौ बुंनाङा नङा होमबा दा बर'नि खोथाखौ सानग्रोनांगोन आरो स्टेटआवबो हायो स्टेटआवबो हिमन्त बिश्व शर्मामोनजों सावरायनायनि गेजेरजों बेखौ हायो आं सानो स्टेटआ हुमा हिमन्तनि आन्दारावनो दङ हिमन्तनि हुमनि आन्दाराव जुदि बे बे केसफोरखौ जुदि गभर्नरजों सावरायोब्ला मोनफ्रोमबो सल्भ जाजोबगोन आं सानो बिटिआर एकर्डखौ आं बाद दोनबावदोंसो आं बेखौ सानो दा जोबथारनायाव सारा जायफोर गावनि गथ' गथायफ्रा गावनि बिमा बिफा न'खरनि मानसिफ्रा माने जेरै सोरांबानो माने एक्स एनडिबिफोरनि साजाखौ फोसावनाय खोनायो दा सोरबा बायदिया जुदि 20 बोसोर गाहाम थानांगौबा गथ' गथायफोरनि फरायनाया जायफोर एक्स एनडिबिनि जायफोर माने 5 बोसोरावनो सोरबाया जन्मआवनो गारबोनानै फैबाय दा बेफोरनि न'खरनि अबस्था गाज्रि दा बेफोरनि फरायनायाव जुदि सोरबाया जुदि साजानि फोसावजानायाव 20 बोसोर 10 बोसोर थानो गोनां जायोबा बेफोरनि अनगायै माने थाबैनो माखासे आयेन बायदि गथ' गथाय आरो बिमाफोरनि साननाय आरो गावनि हिन्जावफोरनि साननाया थाबैनो मोनफुंगोन होननानै सारा माबा मोनसे मेसेज हरनो लुगैयोना आङो लाइफआव सोरखौबा गावनि हिर' होननानै सानोब्ला बे मुंख्लंफोरखौ आं सानो जाय दिनै बड'लेण्ड मुंख्लं खालामनानै जोंनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि CIT जोंनो पलिटिकेल रिप्रेजेन्टेटिभ सोरबा MLA जादों सोरबा MP जादों आरो जोङो साख्रि बाख्रि मोन्दों सब मुंख्लंफोरनि थाखाय मुंख्लंनि उनावनो जाय जेलाव थानाय बिथांमोना फैयो बिथांमोना जोंनि रल मडेल आरो बिथांमोना जोंनि इसोरजों समान बिसोरखौ जों प्रभु बादिसो सिबिनो नांगौ नोंथांमोन जेलाव थानाय बिथांमोननि थाखायनो दिनै सोरबा MLA MP जानो हादों नङा होमबा बिथांमोननि न'खरखौ नायनायाथ' उइदाउट कुइसन नायनो नांगौ नङा होमबा रिभलिउसनारिफोरनि दुखु सुखुआ दिनै MLA मन्त्रि सोरबा कन्ट्रेक्टर जादों सोरबा साख्रि मावदों बिथांमोननि थाखायसो ना दा बिथांमोननि न'खरखौ नायनाय दायथ'आ जोंनि साफ्रोमनिबो बिथांमोननि न'खरनि गथ' गथाय बिथांमोननि जेंनाखौ नायनाया जोंनि साफ्रोमनिबो नङा होमबा पलिटिशियानफ्रा बेखौ नायनो नांगौ ओंखायनो आं सानो आं सम सम दुखु नाङो मिथिबायना जोंनि रिभलिउसनारिफोरखौ आलाय आथानि खालामोब्ला आरो आं बेखौबो बुंनो सानो मिथिबायना आसाम जोंबो दिनै बुजिबाय आसाम सरकारा हमनानै लादो आं मा होनो एकर्डखौ साइडआव दोनथ'दों सोरबा जुदि जोंनि रिभलिउसनारिखौ जुदि फासि होनो थाङोना इन्डियानि संबिधानाव बेबादिबो लिरनाय दङ जाय जोंनि रिभलिउसनारिफ्रा जि आर्टिकेल जि दफा जि केसाव फासि होनांगोन ना एखे सिस्टेम बेलेग हान्जानि मानसिफ्राबो बेबादि दाय मावनानै दोनदों नङा होमबा बिथांमोनाथ' एकर्डखौनो खालामाखै अब्ला बै न'खरनि मानसिफ्रा बेखौ क्लेम खालामनो हाबावोसो जे जोंखौल' मानो बे दारायाव केस होदों बैसोर हान्जाफ्राबो बैबादि केस मावनाय दङ बिथांमोनखौबो फासि होनांगोन अब्ला आरो भारतनि संबिधाना आर्टिकेल 15 आ बुंदों इकुवेलिटि बिफर ल जों जे बुङो सुप्रिम कर्टआव थांबाबो जे मेगन खाथेनाय मानो थायो जे रावखौबो सिनाया बियो सोरबा प्रेसिडेन्ट सोरबा प्राइम मिनिस्टार सोरबा MLA सोरबा बर' सोरबा हारसा रावखौबो सिनाया आयेनाथ' साजा होनांगोन ना जोंनि रिभलिउसनारिफोरखौ जुदि गमामायैनो आंथ' साना होनो फासि होनो हागोन गमामायैनो जुदि सोरनिबा नारसिननायाव जुदि फासि होनो थाङोना अब्ला जों इन्डिभिजुवेल नों आंहाबो बेखौ केस होनो हायो जोंनि सायावल' मानो बिदि जादों बेबादि दाय मावनाया उमुक हान्जायाबो दं होननानै मिथिबायना आङो भाइलेन्स खालामनो सानाखै सोरखौबा इन्स्टिगेट खालामाखै इन्डियान कनस्टिटिउसननि आयेना जि दं बेखौसो आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायदों दा ओंखायनो जोंनि पलिटिशियानफोरा एक नाम्बार हारिखौ साननो नांगोन आंथ' हारिखौ सानो आं पलिटिशियान जानो हानाय नङा आं गावखौनो बुङो आं पलिटिशियान जानो हानाय नङा मानो होनबा पलिटिशियानफोरा
मोसननि खोथा सानो जों इमोसननि खोथाखौ सानो पलिटिशियानफोरा साननो हागौ एक्स एनडिपिफ्रा सारेन्डार एनडिपिफ्रा जेलाव खुंनानै बिथांमोना पलिटिक्स खालामलायसिगोन होननानै पलिटिक्स बिखौ एक्स एनडिपिफ्रा साना एक्स एनडिपिफ्रा इमोसनखौ सानो बै जेल सिङाव थानाय मानसिफ्रा बेसेबां दुखु दाहायाव दङ नङा होमबा बे दुखुथाया जोंनाव फैयो पलिटिशियानफ्रा मोसननि खोथाखौ सानो पलिटिशियानफ्रा 15 जन 20 जन एमएलए खौ बोरै देरहा होगोन बेखौ साननो हागौ नाथाय जों साना जों 15 लाख 20 लाख बर'फोरखौ बे हायाव जुगे जुगे बोरै फोथांनानै दोननांगौ राव हारिमुखौ बेखौ जों सानो ओंखायनो पलिटिशियानजों जोंजों डिफारेन्स दङ ओंखायनो जोंनाव 1 नाम्बार हारि 2 नाम्बार हारि पलिटिशियानफोराबो खनसे हारिखौ साननानै जाहाथे एक्स एनडिपिफोरनि खोथाखौ सिरियासलि लायो जोंहा बिदा फंबाया बिसोरनो जोंना गावनि होनबाय जों न'खरसेल' बिसोरनि बिदा फंबाय आरो जाय जाय जेलाव दङ बिथांमोननि दुखु सुखु न'खरनि जेंनायाथ' जोंनिनो जेंना नङा होमबा जेलाव थानायफोरनि जेंनाया जोंनिनो जेंना बिथांमोननि फिसाफोरखौ फोरोंनो हायाखै बे जों फोरोंनो हायाखै बेखौ नायनांगोन जोंनि एमएलए मन्थ्रिफोरा नङा होमबा एमएलए सोरजों थागोन गाबोन समफोर एमएलए जेनोब्ला सोरजों थागोन बर' रायजोजों थानांगोन ना ओंखायनो आं सानो मुंख्लंफोरखौ 1 नाम्बार आरो सेकेन्डआवनो जोंनि संग्रामि रिभलिउसनारिफोर बिएलटिआनो जाथों एनडिपिआनो जाथों एकर्ड जालांबाय मोननैबो माबाया बिथांमोनखौ नायनाया जों साफ्रोमनिबो दायित्व आरो बेखौ जों अराय सम फोथांनानै लाखिनांगोन बड'फाखौ अकल सिबिबाल' जाया बड'फानि बुंनायफोरखौ जों गनायलांनो नांगोन बड'फाया दाखालिसो बिराद फेसबुकआव मैया बड'फानि थैनाय सान बिराद बुंदों ना आं थैलांनाय सिगाङाव आंहा एसेबो दाहा थानाय नङा नाथाय आं थैलांनायनि उनाव आंनि सानस्रिया जुदि थैफालाङोब्ला आंहा जोबोद दुखु थागोन होनदों दिनै बड'फा थैलांनायनि उनाव बड'फाया दुखु गैयानो नाथाय बड'फानि सिमांखौ फोथैयोब्ला बिराद दुखु थागोन ओंखायनो बड'फानि सिमाङा मामोन नङा होमबा दुखिया बर' रायजो राजाखौ नायनाय नङा होमबा जोंनि संग्रामि मानसिफोरखौ नायनाय दा ओंखायनो आं सानो एनडिपिफोरनि जेंनाखौ नायनांगौआ साफ्रोमबो बर' मानसिफोरनि दायित्व बे सरकारावनो थादों बे सरकारावनो थादों कन्ट्रेक्टरानो जादों साख्रियानो थादों बिथांमोननि दुखुआनो जोंनि दुखु बेखौ जों नायनो नांगोन गोजोननाय थाबाय सारखौ बेखिनि टाइम होनायनि थाखाय हाजार हाजार बर' बिमाफोरनि मेगननि मोदैयाव स्पष्ट जोंनि गोनो गोथो जानायखौ माबायदि लामाजों थाङोबा एसेबाबो जोंनि माखासे बर' बिमानि जि मेगननि मोदैया सुस्रांजागोन दिनै बेखिनि टाइम होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय सारखौ साबायखर थाबाय नोंथांमोननिसिमबो